Badalan People's Front be BPF Party jadi jeng gubernur desni subuh arbe BPF lohai गासैबो धोरोमनि गासैबो जाथि मानसि थानायखाय बेयाव गासैबो जों समान है जोङो बेयाव नुजानो मोनदों आरो जोङो बेयावहा गासैबो मानसिफोरा अधिकार बेबायदि मोननाय खामानि मोननानै जों बेयाव आन्दलन खालामदों बे मोननै शक्तिनि गेजेरावहाय गोबां फाराग दङ 2003 सननि जि 10 फेब्रुवारि जानाय बिटिसि शक्ति बे शक्ति मथे बिटिसिनो 40 टा डिपार्टमेन्टआव ट्रान्सफार खालामदोंमोन बेनि मादाव 39 खौ हस्तान्तर खालामदों आरो बेयावहा बे बुंदोंमोन बे समावहा 2004 सननि 16 अक्ट'बराव जि पावार ट्रान्सफार खालामदोंमोन बेयावहा बुंदोंमोन अर्डारावहाय ओएम मथे जे 39 डिपार्टमेन्टनि जि एजुकेटिभ एडमिनिस्ट्रेटिभ फाइनान्सियेल लेजिस्लेटिभ पावारफोरखौ एन्ट्रास्टेड खालामनाय जाबाय आरो डेलिगेट खालामनाय जाबाय आसाम सरकारनि जि पावार दंमोन बे पावारखौ बिटिसिआव हस्तान्तर खालामनानै डेलिगेट खालामनानैमोन आरो गासैबो खामानि आसाम सरकारा जि मावनो हानाय बे खामानिखौ बिटिसि सरकारानो बेनि अफिसार खालामनो हानाय बिथांमोनखौ फैला होनना बुंनो हागोन मानो होनबा जिहा 2003 सनावहा जे पावारखौ मोनदोंमोन जोङो बे पावारखौ दा जों नुनो मोनबाय जोंहा खहा जालांबाय जे 16 डिपार्टमेन्टखौ बिसोरो हरफिननो होनना बुंदों आं बुंनो सानो 16टा नङा गासैबो डिपार्टमेन्टखौ बिटिसिनिफ्राय सालायनो हायाखै मानो होनबा बे गासैबो 39 डिपार्टमेन्टखौ जिहेतु बिसिफोरा बिटिसिनि दानानै बिटिसि सरकारनि मोनसे एडिशनेल सेक्रेटारि जानानै बिसोरो बिबानाव एडिशनेल सेक्रेटारि बिबान दङ प्रत्येक जिल्लानि हेडक्वार्टार थानाय बिथांमोना सरकारखौ बिटिसि सरकार सालायगासिनो दङ खिन्थु बेयावहा जोंहा मा खहा जादों बिसोरो सरकारनोसो हरो बिटिसि सरकारा लोब्बा लानानै खामानि मावाखै दा बेनिखाय डिसिआ दिनै एक्सन प्लेन बानायदों प्लेनिं खालामदों जोंनि एमसिएलएफोरजों कनसाल्ट खालामालासिनो जायफोरा मेम्बारजों कनसाल्ट खालामालासिनो इएमफोरजों कनसाल्ट खालामालासिनो बिसोर बानायदों बेखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो हरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिया गावनो बेखौ एप्रुभ खालामो दा अब्ला बेवहा जोंनि जुदि गामि ओनसोलनि जौगाथायनि खामानिखौ थांखि लानो जाफुङाखै बे हानजानि खोथा हानजानि दैदेनगिरिया थांखि लागोन बेबायदि थांखि बिथांमोना जे होयोबा आं बिबानखौ जुदि होब्ला नाजागोन बे जोंनि बिपिएफ हानजानि दैदेनगिरि आफादगिरि बिथां साहेब सोनारगोन बिपिएफ हानजानि जानानै जोंनि बर' माहारिनि गासैबो बिटिसि ओनसोलनि मानसिफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानो जों खौसेथि जानांगौ जोङो बर' हिसाबै जौगाथारनोब्ला बिटिसि बाहिनी गासैबो जाथिफोरखौ लानानै जौगानोब्ला जों गासैबो सुबुंफोरखौ माहारिफोरखौ धोरोमारिफोरखौ लानानै जों जौगानांगोन आरो बेनिखायनो जों खौसेथि जानांगौ खौसेथि जाब्लासो जोङो जौगानो हागोन बेनिखायनो आंनि खावलायनाय दिनै बे मिटिंनि जरै बिपिएफनि हानजानिफ्राय आं खावलायदों जों बर' माहारि गुबुन गुबुन माहारि गासैखौबो लोगो लानानै जों खौसेथि गसंनांगौ आरो फैगौ जे लकसभा इलेक्सनाव जोंनि जे जानो गोनां उदालगुरि समस्ति क'क्राझार समस्तिनिफ्राय जोंनि बिजाथिखौ बिपिएफ दलनिफ्राय बेखौ माने देरहाहोनांगौ बेखौ दानि सरकार बिथांमोना मिथिगोन आरो कमिसना मारै बेखौ जागोन बियो मानो होनबा जोंहा जुदि सरकारा 60 गामि माने हाबगोन होननानै बुंदों बेखौ डिक्लेयार होदों दासिम नटिफिकेसन ओंखाराखै बेनिखायनो जों दा बेखौ बुंस'नो हाया थेंक इउ